अमाखौ जेरोखोम जोथोन लादों गाव गावनि गथ'खौबो बेबायदि जत्न लानांगौ बुजिबाय ओंखायनो आं गार्जेनफोरखौ खावलायबाय आरो जाहैबाय नोंसोर दिनै गासिबो माबा गोजा जोंना माने हौवाफ्रा फैनो नागिरला हौवाफ्रा न'आव बेलथायनानै थाग्रा मेक्सिमाम जाबाय बे स्वभाबखौ जोङो गारनांगोन अब्लासो जोंनि समाजा थिग जागोन जौ लोंनानै मेक्सिमाम बेलथायनानै थाजोबो दा जोंना हिनजाव माहारियासो ओरैबायदि स्ट्रं आरो मोनसे खोथा बुंनांगोन दिनैनि हाउसाव नङा होमबा जौखौ सोर मावो हौवाफोर मावो ना हिनजावफोर मावो हिनजावफोर मावो ना हौवाफोरसो मावो दा मावा लोंनाया सोर बांसिन लोङो हौवाफोर सोर बुजायो हिनजावफोर दाया सोरनि दाया सोरनि हिनजावफोरनि नङा होमबा मानो होनबा बे जौखौ मावो बे मावाबाथ' बै मोनलोङा दा हिनजावफोरनाव बिनि थाखाय दाया रासिन थायो जौनियाव स्पेसियेलि खोनाबाय नोंसोरो दा गतिके आं ओंखायनो खावलायदों जोंनि समाजा आं जौ लोंनायखौ बादा होआखै आमेरिकान बायदि देशनि प्रेसिडेन्टफ्राबो दिनैनि तारिखाव जौ लोंनानै देशखौ सालायदों खिन्थु जोंबो मोनसे स्टेन्डार्डआव थांनांगोन मिथिबायना बे सान खामानि मावनांगौ टाइमाव लोंनानै बेलथायना थाबा मा जानो नंगौ नङा दा नों बे जिनिसखौ जोङो सिन्था खालायनांगौनि सम जानानै फैबाय ओंखायनो अफिसार हिसाबै मालाबा बर'फोरजों बेबायदि रायज्लायनो मोनबा मोजां मोनो गार्जेनफोरजोंबो आरो नोंसिनि समस्याफोरखौ खाथियाव मोनो नोंसोरो फोरोंगिरिफोरजों रायज्लायनांगौ बाव नोंसिनि खाथि खालायाव बा एभेलेबल अफिसार थाया दुलाराय बर' फरायसाफोरनि आनसलिक अफिस थायो बे आनसलिक अफिसाव नोंसोरो जनायहैनांगौ जों ओरैबायदि मोनाखै होननानै बुजिबायना आरो दानि जुगाव जुदि खस्थ' खालायबा नों माहाजोन जानो बारा टाइम नाङा गभर्नमेन्टनिफ्राय माइरं मोनखायो स्कुलाव फैबा मिड डे मिल मोनजायो इउनिफर्म मोनो खेमसे लेबार मावगासेयाव बेसेबां मोनो 300-400 बुजिबायना दा नों बेंगलिफोरखौ नाय फिसाजो बिलाइबा मा जायो गार्जेनफोरखौ स्पेसियेल बुंदों आं फिसाजो बिलाइबा मा खालायो बिसोर सफा सियारनि 1-1.5 लाखनि हरो जोंनिया मा हरो प्लास्टिक सियार गंसे हरनो हाया मानि थाखाय जोंनिया जाहैबाय बे एकाउन्ट सिस्टेम बेंकजों खुनु जगाजग गैया नङा होमबा दङबा बै खानाय सिंग्राफोरखौ नाय नोंसोरो टाउनाव आंथ' गियोसो बेंकआव लोगो मोनबा बिसोरो जुथा सुथेग्राफोरा सिटियाव बेसेबांबा बुरजा फैसा लानानै बेंकआव दोनहैयो दा सराइफिलाव नुवाखै नोंसोरो जानला मोनला बे 2 नाम्बार बेंक न'याव फैसा दोननानै हाहाकार जोंनि मानसिफ्रा बेबायदि दिनै ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेंकजों खालामनानै बेफोरबायदि खामानिखौ स्टार्ट खालामनांसिगौ जिहेतु दा आन्दलन गैथ'वा जोंना आन्दलन गैयियाव बहुत खामानि मावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बेंकजों लिंक खालामनानै होनानै जिहेतु जोंना रायजो राजाफ्रा जोंना मा दुलाराय बर' फरायसाफोरखौ बिसास खालायो आरो गोदोनिफ्राय बिसास खालामनायबो खामानि मावगासिनो दंखायो ओंखायनो बेथ' जोंना गार्जेनफ्रा बेंकआव थांनो हाया बुजिबायना बे बेंकआव थांनायखौबो थांनो हानायनि थाखाय लामा खालामनानै दिन्थिना होनांगौ 100 जना सेभिंस दोनोबा 100 थाखा 100 थाखा सासेयाव थाइबा होयोबा बे आनसलिक नोङो भाराखौ बे लानानै थांगोन आरो मिनिमाम बे फैसा मोनगोन बेफोरबायदि दोनबासो जोङो गावनि गथ' गथायखौ मोजां खालामनो हागोन बुजिबायना नोंसोरबो दा मेट्रिक पास जाबाय नङा होमबा जोंना मेट्रिक पास जानायनि उनाव एडमिसन आरो फैसा गैया बेबायदि अबस्था जायो ओंखायनो जोङो बेफोर जिनिसफोरखौ सोलोंनायनि सम जाबाय आरो नङाबा नैबे थारिखआव जोङो बिटिसि मोनदों बिटिआर मोनदों माबा मोनदों होननानै थांनानै थानो हानाय नङा लेखा रोंनांगोन लेखा फरायनांगोन बुजिबायना अब्लासो नोंसोरो मा जागोन जाथिखौ फोथांनो हागोन आरो लोगोसे मा गावबो गसंथानो हागोन बुजिबाय दा आरो लेखा नङाबा जेबो हाया ओंखायनो नोंसोरो जाहैबाय मा लेखाखौ मोजां फरायनांगोन बुजिबाय दा ओंखायनो दिनैनिफ्राय नोंसोरो स्टार्ट खालामदो फरायनायखौ गाव थाव गोदोनिफ्राय थांखि लाजोबदो डक्टर इन्जिनियार पुलिसबो जानांगौ नङा होमबा आरो हालुवा जाया नामा हालुवा जानांगौ दिनैनि तारिखआवथ' माइयाथ' नोङो दा 900 थाखा थांबाय मनावनो थांनो थाङै नैबे जिनिसफोरखौ जोङो खालामजोबनांगौ ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय बुहुत एडभान्स खामानि मावो गोदोनिफ्रायनो दा ओंखायनो स्किल लेबार स्किल एडुकेसन नाम बुंदों आरो निउ एडुकेसन पलिसियाव दा बे जिहेतु माने माबा मोनाखै बिसिनाव भकेसनेल ट्रेडखौ आङो ट्राइ खालामगासिनो दं उमानन्द जेराव बर' मिडियाम स्कुल्स दङ फादगाव मोनसे हरबाय फादगाव मोनसे फैबाय फादगाव हाइ स्कुलाव फैजोबसिगोन उमानन्दआवबो आङो ट्राइ खालामगासिनो दं हरनो थाखाय भकेसनेल ट्रेड नाम बुङो दा जे साबजेक्टखौ फरायोबा गथ'आ माबा मोनसे मावनानै जाहैनो हायो बेनो जाहैबाय एग्रिकालचार दङ दा टुरिजम दङ मिथिबायना टुरिजम ओमफ्राय नोङो आईटी दङ इनफरमेशन टेक्नोलॉजी दङ ओमफ्राय नोङो माबा दङ अटोमेटिव दङ अटोमेटिवा जाहैबाय क्लास 9 10 आव जेनेबा फेल जाबाय बाइक रिपेयारिं खालामनाय बेखौ जोंना फरायसालियाव आजिखालि जासै
दा बेयाव गैथ'आ दा बे गैयिखौ आङो मेकआप खालामनो ट्राइ खालामगासिनो दं टोटल 93 स्कुल दङ जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सेकेन्डारि स्कुला सिनियर सेकेन्डारि गंनै दङ बे फरायसालियाव 100% खालामनो माने आं ट्राइ खालामगासिनो दं जाहाथे नैबे 10आ मोननाय नङा 9आ माने नेक्स्ट 9आ मोनसिगोन बेखौ रायज्लायगासिनो दङ स्टेटआव बे फरायसालियाव होनो खाद्य अलमस्ट जाबाय बुजिबायना ओंखायनो नोंसोरो दिनैनिफ्राय मोजां फरायदो मोजां मोनबाय आरो नोंसोरो अफिसाव थांबा एक्सप'जार थांबाबो रायज्लायहै जोंनि मानसिफ्रा मा मानसि गिदिर फैबाथाय जायो दासिमबो लाजियो नुवाखै मोखांखौ सिदा नायनो हाया आरो बे मोखांखौ अफिसारफोरनाव सिदा नायनो सोलोंनांसिगोन नोंसोरो हागोन ना हाया माथो फाइट क्लास नायजोबो दासिमबो रावबो सिदा जानो हायाखै अब्लासो जोङो जाहैबाय जाथि हिसाबै गसंथानो हागोन लेखाबो फरायनो हागोन सिदा नायनो हागोन ना नोंसोरलाय आरो दा सोरबा मानसि दस्रा फैबानो एकदमबारे गंसुना थाजोबगोन